लखिमपुर जिल्लानि सिमलगुरिनि सेसा दैसानि दालां सेराव सेसा रुगुं फोरबो खुंनो लाहार फाहार खालामनाय जादों। बे फोरबोआ बोहैथि दाननि 19 फेब्रुआरिनिफ्राय जागौमोन, नाथाय रुगुं फेस्टिवल खुंनो लानायखौ गामि एबा रायजो राजाफोर, फरायसा आफाद, एनडिएफबि, आबोब, पुलिस गासिबो ज' जानानै खुंनो होनाय जायाखै। फोरमायनाय बादिब्ला फरायसा फरायसुलिनि आनजादा खाथि सफैनायनि थाखाय रुगुं फेस्टिवलखौ खुंनो होनाय जायाखै। खुंनो मोनथारा आरो माब्लाबाबो दा गोसोखांखासै उथायनांगौ उथायनांलाया दा डिसिसन लाबानो जाबाय जों उथायगोन डिसिसना दाखालिनो पासाव खालामगोन नों मेटेरियेल्सखौ नस्थ' दा खालामा नालाय रागाबो गोसोम नालाय नोंसोरबो जर जबरदस्ति खालामबा मा मेटेरियेल गासिबो जों नङा आदिया सासे इडुकेटेड मानसि जानानै दों गोरों-गोरा रावबो सापर्ट गैया मानो खुंनो लाखियो नङा आं बिराद मोजां मानसि आरो बुजायनो हागोन नामा बिसोरखौ आरो नों मारै इसेबां दायथ' लानानै गामिजों रायलायनांगौ बायदा गामियाव बे सारिगिदिं थानाय मानसिफोरखौ सनमान होदों आर'नाइबो हैदों थाखा माबाबो हैदों गय फाथैबो हैदों नोंसोर जोंनि ट्रेडिसननो गय फाथैबो सनमान होयो मानो हराखै नोंसोरो गामिनि मानो रिप्लाइ हराखै एबसुआनो होदोंलै सनमान होयो जों एबसुनोबो रिप्लाइ हराखै सनमान होगासिनो दङ दिनै मानो मानसि गाज्रि जाखो नोङो नों थानायाव मानो बेबायदि जानो मोनखो नोंथ' रिप्लाइ हरखानांगौ खुंला इट्स अके खुंला नोंथ' खुंला जोंनि मेगनावनो खुंला मावरायबाय थागोन नामा आरो भबिसतखौ जों सासे मोजां होनानै भबिसतआ बेखौ नायोमोन खुंला माबायदि खालामदों खुंला मानो रायबाय थाबावगो सेसा फेस्टिवल जितु खुंनो लानाय बेखौ अलरेडि उइथड्रन होननानै आङो लिरनो हाबाय आंनिफ्राय आङो सिगाङाव आं हारसिंल'मोन नालाय आं एडभाइजार हिसाबै आंनि माइसेल्फ आंनिफ्राय कमेन्टखौ अपिनियनखौ होबाय बेखौ आं डिक्लेयार खालामनो हाबाय बेवहाय नैबे सेसा ब्रिजनि खाथियाव जितु खुंनो लागा बेखौ जोङो उइथड्रन खालामनाय जाबाय। जों जे बे सेसा रुगुं फेस्टिवल खुंनो आखायाव लादोंमोन 19 फेब्रुवारिनिफ्राय 1 मार्चनिफ्राय बेयाव कालचारनि सेक्रेटारि हिसाबै दङ। ओमफ्राय मैयासो जोङो माखासे बिथांमोनखौ लिंहरनानै मोनसे प्रेस खुंनाय जादोंमोन। ओमफ्राय बेयाव माखासे बाथ्राखौ आङो इनफरमेसनखौ मोनलायदिया बेनि जाहोनावनो कमिटिनि जानानै आं माखासे बाथ्राखौ बुंफ्रांबाय जिहेतु आं बेयाव आबोब बा माखासे आरो बिभिन्न माबानि संगठनफोरनि खोथा बाथ्राखौ बुंदोंमोन आङो जि जोंजों हेफाजाब दङ बा बिथांमोना समर्थन होदों होननानै बेयाव जेनेबा माखासेयाव जेनेबा आं इनफरमेसना आंनियाव माबा गेप जानायखाय बे बाथ्राखौ बुंबाय। बेनि थाखाय आं आबोब आरो माखासे जि संगठननि आं नाम लादों बिथांमोननिफ्राय आं निमाहा बियो आरो आं बेयावनो गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, एसएससी, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै, बैसोरबायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रड बिशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, एसएससी, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।